आयदा जोंनि रुपाथि माथाइ फालिथाय बे हारिमु बिलिफाङावहाय नुजाथिफैनो हानाय जोंनि लाहापारा गामिनि आरो खाथि खालानि दाब दाब जायगानिफ्राय सफैनो हानाय आंनि आंगोनिबो आंगो आंनि आबै आबौ बैसोनि आइ आफा बैसोनि आंनि बैसोआव गिदिर आंनि आदा आब' आरो आंनि बैसोनि उन्दै आंनि आगै फंबाय बिनानावमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। आसा फारियो गासैबो बोराइ बाथौनि अननायाव गासैबो मोजाङै दङ रायजोफोर मोजाङै दङ ना गासैबो? बेवहाय फैनानै जोबोद मोजां नांदों। स्पेसियेलि মই बहुत माने आन्तरिक धन्यबाद ज्ञापन কৰিব বিচাৰিছো आरो जोंनि जोंनि लाहापारा बाथौ गौथुमनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर गोजोननाय बावहरबाय आंखौ बेवहाय लिंनानै लाबोनायनि थाखाय। जोङो आगोलावबो गोबां दाब दाब जायगायाव खाथि खालायावबो लोगो मोनजोबदों। आंखौ सिनाय मोननाय गोबां दङ, आंबो गोबांखौनो सिनाय मोनो बेवहाय। जोंनि मेथाइ खननाय हाबाफारिखौ जागायनोसै। बेनि आगोलावनो दोंसे गोदान जोंनि बाथौ धोरोमनि मेथाइ खननो लादों आङो। बेनि उनाव आङो मोसानाय मेथाइ खनगोन जोंनि बर', असमिया, एसामिस, हिन्दी, आदिबासि गासैखौबो खननो नाजागोन आं। लोगोफोर जागोन ना? सिख्लाफोराथ' दङ, जोंनि सेंग्राफोरा दङ ना गैया मोसाग्रा बेवहाय? अनजालु रायजो राजा जोंनि बाथौ धोरोम फालिनाय आफादा नोंथांनिसिम जोङो गिबि मान बावनो नागिरग्रोदों। ओंखायनो अननानै जाहाथे गरायनानै लायो बेनि थाखाय जोङो नोंथांखौ खावलायग्रोबाय। अनजालु रायजो राजा नोंथांमोन देग्लाय 26 बोसोर रुपाथि मायथाइ लाहापारा बाथौ धोरोम फालिनाय आफादा आब' नितामनि बर'खौ जोङो कालसारेल जे जोंनि हारिमु मोनाबिलि आयदायाव जों लेंबाय जाहैबाय। बिथांखौ जों गिबि बरायग्रोनो सानदों। जोंनि गोसो गोरबोनि अननायखौ जों बिथांनो बावग्रोनो सानदों। ओंखायनो रायजो राजा नोंथांमोन, ओंखायनो लाहापारा बाथौ धोरोम फालिनाय आफादनिफ्राय जोंखौ बोसोन होग्रा, जोंखौ जोंनि लाहापारा बाथौ धोरोम फालिनाय आफादाव सुंथागिरि हिसाबै बिफाव लाग्रा मानगोनां नबिन चन्द्र बर' हावरुपारा गामिनिफ्राय आदा बिथांखौ आब' बिथांनो गिथुमुनि आब' बिथांनो जोंनिफ्राय गोरबो गोसोनिफ्राय गांसे आर'नाइ बावनो नागिरदों। बे बावनायखौ गोसो गोरबोनिफ्राय जोङो जोंनि आब' बिथाङा गनायना लागोन होननानै बा आदा बिथां नबिन चन्द्र बर'खौ आं आफादनि जानानै गुरै खावलायबाय। जय जाथों निता बर'नि, जय जाथों निता बर'नि, जय जाथों निता बर'नि, जय आफा बोराइ बाथौनि। दायो आङो जोंनि लाहापारा बाथौ धोरोम फालिनाय आफादनिफ्राय आब' निता बर'खौ जोंनि गोसो गोरबोखौ सुग्लायनो थाखाय माखासे देंखोजों, माखासे मिलौहाब गोदै देंखोजों मेथाइ खननो थाखाय खावलायबाय। गोजोन्थों। आसा फारियो गासैबो मोसाफानाय रंजाफानानै आरो जिरायनायफोरा आखाइ खबनानै जाहाथे आंजों लोगोसे थाफानो हायो। खननायनि सिगाङावनो गासैबो आंजों खनसेयै जै होफालाङोब्ला गाहाम मोनगौ। जागोन ना गासैबो? जेसेबांखि दङ बेवहाय सेंग्रा सिख्ला आबै आबौ जोंनि आदै मादै बेवहाय आगोलाव जिरायनानै थानाय गासैबो बुङोब्ला गाहाम मोनगौ, जै होफायोब्ला गाहाम मोनगौ। जै आफा बोराइ बाथौनि, जै आफा बोराइ बाथौनि। गासिबो एसे गासैबो बुङोब्ला गाहाम मोनगौ नङा होमब्ला? नंगौना नङा मादैमोन? जै आफा बोराइ बाथौनि।
दानिया जों आफा बोराइ बाथौनि मुं लानानै जोंनि मेथाइ खननाय हाबाफारिखौ लासै लासैनो आवगायलांनोसै।